हेलौ बेवाइफोर थबसि आंनि जानो गोनां बिसि नों फाजि मा बिबनांखौबो एदावनो लाजिया बेवाइफोरखौबो एदावनो लाजिया बुरि मानसिफोरखौबो एदावनो लाजिया मालायनि बिनानावखौबो एदावनो लाजिया सोरखौ दोनबावदों नोंलाय एदावालासिनो हो सोरखौ मायावथो एदावलायखोब्रा आं एदावाखैना मायाव एदावाखै गावनि हिनजावनि बिब'खौ एदावनाया सोरखौ नुनाय गावनि हिनजावनि बिब'खौ एदावनाय लाजि गैयै आंनि बिनानावनिफ्राय गोजानाव थाखा नै थाङै थुङै गावनि बिनानावनियावसो जाहैलायबाय आच्छा बारु थाइबानि लारु बेफोरखौ बादो जोंहा लोंलायनोसै ना अमृत बिदैया दिनै होथारगोन आंबो आच्छा बारु थाइबानि लारु बेवाइफोर दानि गोजा लाबोनाया र' होमबा लायनि आं हाय अमा राजा मा लाबोदों नों गोजाया लोंबानो जाबायब्रा लोंबानो जागोन दे नै लाबोबाय आं आच्छा बारु थाइबानि लारु हैदो हाफांनो नो जौआ होथार हाफां लोंना होनाया नों खोन्थालायनाङा आंनो आच्छा बारु थाइबानि लारु होनानै होदो ग्राद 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 होनलायनाय हाफां नों बुंबानोखि आं लोंगोन नों बुङाबानो गिद दोनगोन गोसो जादों दिनै लोंगोन आं दाबो बेदरफोरा आंनो बेदरा मोनथ'वाखैनो एसे नेनांगोन नामा नाया नाया जाबाय दाबो जि जादों बेखौनो होमबालाय टिभि रुमाव स्पेसियेल लोंहैनोसै ना जोंहा सानैजों नोंखौथ' ओरैनो बा नायनो बायो आं जुमाय लोंनायाव लोंजागोन गोदान बोसोरनि होननानै मेगन मिसिबनानै मा मेगन मिसिबनोब्लाय जों नायनानै लोंबानो जाबाय लानानै फै नाफोरा मा बाहेराव लोंहैनो नामा नोंसाना फिसाला फिसाजोफोर दं माथो बाहेराव लोङाहाय गथ' गथायफोरनि खाथियाव जौ लोंजाया एसेबांनो बिसोरनि खाथियाव बायदिसिना गाज्रि खामानि मावनानै दिन्थिगोन एसेबांनो सोलोंगोन ओरैबाबो गथ'फोरा बाहेराव सोलोंखायो होमबाबो न'आव जुदि लोंनायखौनो नुवा एसेबाबो गिनायफोर थागोन ना बाहेरावबाबो बेनिखायनो गथ'फोरनि सिगां जौ लोंजाया आच्छा बारु थाइबानि लारु आंबो बेखौनो बुङो नाया लानानै फै आच्छा बारु थाइबानि लारु नाखौ एरनानै हरदो दे आरे आंनि थाखाय गोथाव जौ गोरान लानानै फैदो र' हैगासिनो आं आच्छा नों हारसिंसो खामानि मावदों जे दावदैया गैयानो बियो सन्थला मोननावसो थांदों खोमा खामानि मावनो बाफ्लानानै थांदोंब्रा बियो बिराद सालु बुस्थुलै आंनि बिनानावना दे जेबो नङा उन्दैफोर आंनो हाजोबो बेफोरखौ आच्छा बारु थाइबानि लारु मागोनि मोजां दख'ना बायनानै होगोन आं दाउस्रि देलायनिफ्राय बिनानै माने दाउस्रि देलायनि डिजाइननिफ्राय जागोन दे नाखौ गोथाव नुथारदों माथो रोंसोगौथ' आरो थबसियाबो संनो देन्जार गोथाव संखायो डिग्रि पासखासो आसोला ओंखाम ओंख्रि संनायाव ओमफ्राय अमा राजा नों माथो रायजोफोरनि फैसा जाखुमायोनो आच्छा आं जाखुमाबायानो नो रायजोनिफ्राय फैसा सोर खोन्थागोन नोंनो नाम लाबो बान्था होनो आं बे मानसिनो नाम नांलायगौ आरो माथो बे लामाया खमदाला गामिनि लामाया माथो गुगाजोब्बायनो बेनि फैसाखौ सोर जाखो सरकाराथ' बेसेबांबा करोड़ फैसा होदोंमोन ओमफ्राय लामाया मानो इसेबां गाज्रि आइफननि दाम होबाय ओमफ्राय नकियानि खामानि मावबाय बोरै जाखो मा नों आंखौ इनभेस्टिगेसन खालामफैदों नामा जौ लोंफ्ला लोंफ्लि खोथायाव रायलायदों आरोहाय नों सासे एमएलए जाबायना एमएलए जाखो मा जाखो नों बेफोरबायदि पार्सनेल मोमेन्टआव जाला माला कुइसन सोंनाङाब्रा मुड दा खालामलै मुडखौ गाज्रि दा खालाम नोङो लोंनोलाय लों गन्थंजों लों गन्थं गुदुंथिं लों एबा खोमाथिंजायबो सो बेफोर नोंजोंसो समायहे अमा राजा आंजों समाया नों बायदि गुलाय गुजाय जेब्रे थेब्रे मानसिजोंसो समायो मिथिबाय देलाय दिनै नोंबो जौ लोंनाय नायनो माबायदि जौ लोंनो हायो मानो होनोब्ला नोंखौ जौ लोंग्रा बायदि नुवाखै आं जौ गारनाय बायदि माने दुरबल नुदों आरो ना आंखौ जौ लोंगौबा थिगसे बुरजा लोंगौबा बेफोरबायदि खायदा खालामनानैसो बुंखायाखै आरो नोंनि खोथाखौ मोजाङै मिथिखागौ आं अमा राजा गोसो जाबा आं हारसिंनो बाल्थिंसे लोंगोन नों बुंलायनाङा मिथिबाय एले दे माबायदि लोङो लोंबानो जाबाय आंनि बुंनायखौलाय मानिखायाना नोङो सिरि सिरि था जौ लोंनायाव गोसो होनि आं आच्छा बारु थाइबानि लारु दे बिहामजो मोजाङानो जाबाय जोंनि न'खरनि खानदानि सासे मानसि बारायबाय बे फाग्लायालाय बहा थांदों बियो गामियावनो ओंखारलांदों आयो खुसिजोंनो बयनोबो मेथाइ रानगासिनो आयै नोंसानावबो थांनो होननानै थांदोंदां बापावै सोर फैदों मालाय बोराय मांथा मा खबर लाजि गैयै बोरमा गावनि बिफाखौ बिदि बुङो ननसेन्स हाम माथो गाज्रि बुंदों आंलाय बोराय नालाय बोराय होननानै बुंबाय आरो आंहा फिसा मोननायखौ नोंलाय मानो खबर लायाखै खबर मोननायखायनोथ' फैदों मा लानानै फैखो फिसौ लानो माथो आखायनो लांदांदां हाखु दाखुजोंनो जेबो लाबोनाय जायासै बा गावनि हिनजावनि फिसाफोरनोबा होनो हागोन आरो बियो नाथाय आंनोबा जेबो गैया गथ' फिसानि खाथियाव मा राव बाहायदों नोंलाय आरो आं नोंखौबो अनो नोंसो अनजाया
आरो आंनि फिसौलानो आंहा जेबो होनो हाया नामा हाया नों बायदि केप्टा मानसिया बेनिखायनो फिसौलानो जेबो गारि मटर बायनानै लाबोआखै मानो लाबोआखै गारि मटर दा बियो गारि मटर सालायजाया एसे देरबासो बाय होनो बानाया बाहानाफोरा देनां थैनानै थांबा बे फैसाफोरखौ थुम उदैयाव सोनानै लांजोब नोङो बिदि नङा आं नोंखौ न'आव थांफिननोसो लिंदों फैदो न'आव थाङा नोङो गावनि फिसालाखौ मा गियान होनो रोंनो भबिसतखौनो मोजाङै खालामना होनो हागोन नामा बेनिखायनो न'आव थौफिनदो आरो पलिटिकेलाव जइन जादो बापावै गैथारालै आं मानसिया राजासो जागोन थेवबो पलिटिकेलनि मानसि जाया नांगौबा आंखौ राजा खालाम मन्थ्रिनोबो गोजौआव थागोन आंखौ राजाल' खालाम कफिराम आं नोंखौ मोजाङैनो बुंदों दाबो सम दं न'आव थौफिन फिसालाखौ मोजां भबिसत होनो लुगैदोंबा नों बेवहाय इसिबां फिसा दाउ गन्द्रा बायदि न'आव मानो थाबाय थानांगौ जाखो आरो बे फिसौलाया जोंनि न'खरनि खान्दानिसो बेनिखायनो गोबाय गिजि न'फोराव दादोन थौदो न'आव नों मा होनो होनबाय था जों बेवहायनो थानानै खुसि आरो आं सानसेबाबो माहाजोन जागोन नोंलाय खुगाजों मालाबानो माहाजोन जाखाबाय खुगालासो दं नोंनाव बेनिखायनो थौफिनदो न'आव माबार थांदो नोङो आंहा नोंनिफ्राय जोंनो जेबो दामजो मानो जेबो बुङाखै नोंलाय आंलाय माथो बुंनो आरो आंनि फिसाया जेखौ मावो बेयावनो गोजोननाय थानांसिगोन आंबो ओरैनोलाय ओंखाम ओंख्रिलाय फोरानाखै मोनजागासिनो ओंखाम ओंख्रि बोथिसे बोथिनै मोनजानायजों मा जानो बिहामजो आजिखालि फैसायासो फैसाखौ सिनायो फैसायासो मानसिखौ सिनायो बेनिखायनो नोंसो सानैया फिसिनो हानाय नङा आंखौबा न'आवनो लानानै थांनोसै आं मा मुं दोनदों फिसौलाखौलाय बापावै मा होनदों आंनि फिसालाखौ फिसिहैनो आंखौ गावनि फिसालाखौ फिसिनो हाया बायदि मोनदों नामा मोनालै नोङो बोराय मांथा मोना नों मा मिथिनो दानि जुगाव फैसा गैयालासिनो थांनानै थानो बेसे गोब्राब माथो जाखो नोंनि आदा सम्पतियालाय सम्पति नांगौबा न'आव फैनानै थाफै आरो आं गले गले बुङा आङो नामा नैबे थफिराम थासान्दियाव थफिरामनि फिसाखौ लांनो हायो ना गैया लाङा बियो हाया जोंलारि अन्नानै आंनि बुंनायखौ खालामनानै होदो मानो होननानै बुङोब्ला बानलु बेदाङा नोंनि खोथाखौ जोबोद मानियो बियो जोंनाव हर थाया होननानै बुंदों जोंनाव हर थालांनो खोन्था आं बुंनाय नायनि दे होमबालाय आं बानलु बेदांजों रायलायहैनि जागोन दे मा होनदों नों मेलेमा थिग जायगायावनो दंना नोंना माने नोङो सिखिरिनि लोगो ना सिखिरिया नों हर थालांजानायखौ लुगैदों बेनिखायनो दिनै हर थालांदो आरो बांद्राय मेलेम बाहायनाङा नोङो गारियाव जिरायहैथां मानो बिदि बुंदों नोंलाय सिखिरिया नोंनि लोगो हिसाबै नोंखौ हर थालांजानायखौ लुबैदोंना माथो जानोखै हरसे थालांनायखौलाय मा नों थालांगोन नामा आंलाय मानो थालांनो थाया आं हारसिंनो न'सिम थांगोन बे मोनायाव आं एन्टनियाखौ लेंहरगोन आच्छा औ नों थालांबानो जाबाय बांद्राय मेलेम बाहायनाङा गारियाव जल्दि जिरायहैथां नों मानो इसेबां अख्रा गोसो आंनि आं बेवहाय थाबाय थानो गोसो गैला सिखिरिखौ बुंहैथां आं हर थाया होननानै नायलाय मानो बिदि बियो मानसिया गाज्रि मोनगोन मोजां मोनगोन एसेबो बुजिनो नागिरा जोंलारि बानलु बेदाङा मा बुंखो सिखिरि बानलु बेदाङा थाया होननानै बुंबाय आरो बियो गारियावसो जिरायहैबाय नोंथ' मिथिखागौ बानलु बेदाङा बिराद अख्रा होननानै औ मिथिखागौ दाबो जेबो नङा दे होमबालाय आंबो थांनोसै दे नों गाज्रि मोननांला सिखिरि जेबो गाज्रि मोना दे जोंहानि न'आव फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय मालाबा फैफिन दे नोंबो जोंहानाव गाबोन थांनांगोन जागोन दे बानलु बेदां खमसे खम नोङो सिखिरिखौथ' माथो होबोनांगौमोन ना बेसोरा बेसेबां आसायै नोंनि थाखाय खस्थ' खालामदोंमोन मा खस्थ' खालामखो बियो आंनि थाखाय बेनो जानाय लोंनायफोरा आंथ' बेखौ थिनाखैना आंनि थाखाय खस्थ' माव होननानै गावासो सिगां मावदों दा बानलु बेदां मानसिखौ एप्रिसियेट खालामनो सोलोंनांगौ दे खमसे खम नों मोजां मोनाखै अब्लाबोथ' नोंहा जेबो केयार खालामा होननानै मानसिखौ बिदि मिथिहोनाङा ना आं दिनै हर थानो हानाय नङा होननानै मोजां बुंबोबानो जायोना मानो एसे खेरें मेरें नों बिदिब्ला बोरै सहायगोन नोंखौ मानसिफोरा गुबुना सहायनायखौ नाङाबो आंनो नोंजोंलाय मा रायलायनो आंलाय खालि गावनि खोथा मथेल' सोलियो नों बुंना माबायदि खामानि मावनांगौ आं नोंनि बायदि सोलिगोन आं नाङा आंनि बायदि सोलिनायखौ सिरि गारिया सलायनोबा सलाय अके आयौ बाला नोंना ड्रेसा ओइ नों हासुबा ड्रेसखौ माब्रै खुयोबाल माने इमारजेन्सिबा माब्रै गस्लाखौ खुयो नोङो खिनो ओंखारबा हासुनो ओंखारबा बेटमेन आंहा बेखौसो सानबाय थाबायहाय नोंनि ड्रेसखौ नायनानै मेडाम बेफोर सिक्रेट खोथाफोरखौ खोन्थाजाया हासुलाना लानायखौ आं बुजिबाय दे बे खिलाना लाबा बोरैबा जाथारगोन ना बेटमेन मेडाम नोंथाङा अननानै एसे साइड जानानै नायोबा मोजां जागोन आयौ बाला लाजिलायदों आरो बेटमेन दे जेबो नङा जायखिजाया आंनि खामानिखौ दिनैनो मावथारनांगोन बाल्ला क्लिअपेट्रानि फिसाजोखौ गोसो थोफ्ला नङाबा बेखौ आंनिसिम लाबो थाव सोबानानै हगारहरगोन आं बेनि उनावहाय क्लिअपेट्रानि पेट्रल पाम्पआव अर लगायनांगौ नों अर हागोन ना नों येस मेडाम गासैखौबो हाजोबगोन दे होमबालाय बेसेबां फैसा नांगौ आं होगोन अके मेडाम
जेब्लासिम आं नोंखौ कल खालामा आंनिसिम कल खालामनाङा मिथिबाय जागोन दे मेडाम आं मोनसे बेलेग सिखाव नाम्बार लाखुमादों बे सिखाव नाम्बारखौ आं नोंनो होनोसै आरो नोंबो आंखौ सिखाव नाम्बारजोंसो फन खालाम मिथिबाय आरो जानला मोनला खालामलाबायनाङा जेब्लासिम आर्जेन्ट नङा जागोन मेडाम हेलौ गाइसमोन जोंहा भिडिअआ गुसुं गुसुं जागासिनो आरो नोंथांमोननि फेभरेट जरा माने नोंथांमोननि फेभरेट एन्टनियो बानलुमेदा आरो जोंलारिनि स्टोरिखौ जोङो बावैसो उनाव लाबोगासिनो बेनि लोगोसे जोंहा अमा राजाबो दं बेनि आरो आंनिबो फैगासिनो थ' नोंथांमोना बहाथो थांगोन नङा होमबा नेनानै था डेटखौ होयोब्ला फावसायो बेनिखायनो डेटखौ होआ अब्लाबो नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोनो हायाबाबो गुसुं गुसुङैनो लाबोफ्लानानै नोंथांमोनखौ इन्जय खालामहोनो नाजागोन आसा खालामो नोंथांमोना बुजिगोन अके दे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नोंथांमोननिसिम हेपि निउ इयार वान्स अगेन आरो मागोनि एडभान्स रंजालि मागो बाय बाय लोगोफोर उननि एपिसोडआव लोगो मोनलायगोन बेबो धामाका लाबोनानै